हराव हरसे फनाव मेसेज गेलेगोन खनसे नोङो लाभ इउ होनब्ला खनले खनले नोंखौ आं बुंगोन बुरै होनना नोंखौ आं एदाव हरगोन मेसेजा आरो नोङो मावजि होनना आंखौ एदाव हरफिनगोन हराव हरसे फनाव मेसेज गेलेगोन खनसे नोङो लाभ इउ होनब्ला खनले खनले नोंखौ आं बुंगोन बुरै होनना नोंखौ आं एदाव हरगोन मेसेजा आरो नोङो मावजि होनना आंखौ एदाव हरफिनगोन नों जागोन ना आंनि जिएफ 10 बोसोर नांगौब्ला लाबावनो नेनानै थागोन नोंखौ बोराय जाब्लाबो लायनो मारिबाय थागोना नों जागोन ना आंनि गार्लफ्रेन्ड आं दाबो हारसिं